लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै जोङो उदालगुरियावहाय थांगासिनो मथु आरो आं जों सानैल'सो रावबो गैया माबायाव थांगासिनो मेगन डक्टरनियावहाय आंना ससमाया बोसोरसेयाव सोलायनांगौ जायो आरो ओमफ्राय बोसोरसे जाबायना जायाखैमोनथाय जाबायदां न'आवथ' बोसोरसे जाबाय आरो ओमफ्राय बोसोरसेयावनो सोलायाबा मेगना सायो आंना ओमफ्राय खर'आबो सायो ओमफ्राय दायो एसे सागासिनो बेखायनो आङो ससमाखौ सोलायनोसै होननानै मेगन डक्टरनियाव थांगासिनो जोङो सिगाङावहाय नायजानाय डक्टरनियाव थाङा दिनै बेलेग डक्टरनियावसो थांगोन उदालगुरियावनो सिगांनियाबो ओमफ्राय एबारनियाबो उदालगुरियावनो आरो ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय दुर्गा फुजानि मुर्ति लांबाय मालाय हेपि दुर्गा फुजाया मालानिफ्राय दिनै मोनानिफ्राय ना आङो ना गारि गाखोबाबो मालाबाबो बेबायदि मोनामोन ओमफ्राय आङो दिनै कर'नानि भेक्सिन लाना फैबाय नालाय दहाय बैयावहाय ओमफ्राय बेसो मोनखोना मासो मोनखो बोरैबा गोबाल' मोनबाय थादों आरो ना मानो बेबायदि मोनखोथाय ना गेससो जादों ना मादो मिन्थिला मुथुआ फैसा लायनो थांदों नेगासिनो आं बेखौनो जोङो मोनफैबाय उदालगुरियावहाय ओमफ्राय दाना हाबहैनोसै नायजाहैना नायनोसै आरो माबायदि आयो सान्दुं साथार लाबोनो रोङासै नै जोङो डक्टरनियाव सहैबाय हाबहैबाय आरो ओमफ्राय डक्टरानो गैया मालाय डक्टरा समबार बुधबार सुनिबार बे दिनावल' फैयोनो गुवाहाटीनिफ्राय जोंलाय समबारावनो थांखादोंमोन अब्लाबो गैया दिनै बहाबा थांदोंनो लोगो मोनहैयासै ओमफ्राय बेयाव थानाय मानसियाबो ग्लासफोरखौ नायो बेसेबां पावारनि बेफोरखौ नायो ओमफ्राय मुलिफोर हरा आरो माथ्र ससमाखौल' सोलायनानै हरनो हायो ओमफ्राय आङो थांनाय ससमाखौनो सोलायबोस्रानोसै होननानै एसे नायजानो नागिरदों ये मोटर बहुत छोटा बड़ा है इसे তুমি এই দেখছো তুমি ক্লিয়ারলি কি দেখা পাবা এইটা বন্ধ আছে আইনেও সো কি দেখা যাচ্ছে A O X গাইনিয়া only A X নাম আছে A O X তাকে দেখা পাবো না নুরনা নখে सिनेपोना बिराद गाज्रि जाबाय माथो होनबा लास्ट जुलाई के पूरा होइছে जुलाई ठीक আছে खनसे बुंफिनलायनाय गोजौनिफ्राय उपरनिफ्राय एबा नायजाखांबाय आङो ओमफ्राय नै ससमाफोरा बेफोरनो आरो फ्रेम होनथा मोनो बेनिफ्राय ओमफ्राय ग्लासा बेलेग जायो माबायदि फ्रेमखौ नांगौ नायनानै
बासिनानै लानो हायो ओमफ्राय आंनाथ' मेगना सिगांनिख्रुइ गाज्रिसिनसो जानानै दं आरो मा खालामनो आरोना मा जायो बुंनोनो हाला गानना नायगोन आंनाथ' बेसोना ससमाया ओमफ्राय गानना नायफ्राव बेलेगफोरखौ बिराद बुरजा गानो ट्रेनिंग कर লৈছিলে মোৰ আছিলে আপোনাৰ চেন্নাই ससमाखौ लाबाय आङो नै बेबायदिखौ लाबाय आरोना एबारावहाय ओमफ्रायो जोंनाथ' खामानिया बेखिनियानोमोन मुलिफोरबो हरगौमोनदां अरिजिनेल डक्टरा फैयाखै आरो दिनै ओमफ्राय जोङो दायो न'आवहाय थांफिनसै बिराद सान्दुं गोसा नै ससमाखौ आङो एबारावहाय जाहा मुथुनि पसननिसो लाबाय आरो नै गुल गुल आंनि पसनाथ' बिदि नङामोन ना एबारनिया मुथुनि पसननि गुल गुल खामबो उखैनाय मोनबाय नालाय ओमफ्राय नै जोङो उदालगुरियावनो खामबो जाबोबाय जाहा मुथुआ जालाङाखैमोन आंथ' एसेबां उखैयाखैमोन मुथुआ खाम उखैसोबाय होननायखाय मुथुजों लोगोसे जाफाबाय आरो आङो जाखांसिगोनबो आरो एसे दंबावो खाम जाखांनायनि गय जानोसै र' लोगोफोर नै जों दायो उदालगुरिनिफ्राय न'आवहाय थांफिनगासिनो ओंखाम जाबोबाय दाउ बेदरजों बिराद गोथाव मोनदों बर'नि हटेलावहाय मामोनलाय मैथ्रु बिबार अनला बिराद गोथाव मोनदों आरोना आङो बेलेग हटेलफोराव जाबाबो बेबायदि मालाबाबो मोजां जाफेरनो हायामोन ओमफ्राय बिस्रानि हटेलाव जानानै दिनै मोजां जानो हादों आङो न'आव जानाय बायदिनो ओमफ्राय थांगासिनो जों न'आवहाय मोनहैसिगोन मोनहैथ'वाखै आङो भिडिअखौबो बेयावनो फोजोबलांखानोसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो ओमफ्राय आंनि ससमा गोदानखौ माबायदि नुदो नोंथांमोना खोन्थाहरदो आंनि ससमा गोदाना जोंहा मुथुनि पसननि आरोना ओमफ्राय खोन्थाहरबानो जाबाय न' मुथु माबायदि नुदो खोन्थाहरनांगौ न' दे लोगोफोर बिदिब्ला बाय बाय मुथु बाय बाय होन बाय बाय